आयै मालायनि फिसाजोखौ लाबोनानै अखा सिबोबाय नालाय उन्दै गथ'फोर बहुद फैदों दाब जिल्ला गुन्डा टेक्स ना बर'फोरनि दिनैनि उदांस्रि सान फालिनाया बेसेबां ओंथि गोनां आं बेखौ दिनै नुबोदों आरो मोनसे भिडिअखौबो आं नोंथांमोननो होगोन दहाय मोनसे चेनेलावबो ससे आं होदों दा बे जाहैबाय गोबां समाव जों खोनायोमोन लोंनाय जानायनि बिटिआरआ ट्रेन्सफर्म जाबाय आगोलनि समाव जेरै बिटिआरमोन दायो लोंनाय जानाय गैला ड्राग्स बायदिसिना गैला बेफोरबायदि जोबोद मोजां खोनायो नाथाय आं दिनै सरलपारायाव थांदों लोगोफोर ज' गोबां थांदों जों पिकनिक जानो फेमिलि गोनां लोगोफोरजों थांदों फिसा गथ' गथाय लानानै बहाय बांसिनै नुदों आङो माने स्टुडेन्टफोर खायफा बिल' 18 इयार्स खायफा 18 इयार्सनि बारा जरा थांनाय सिंगोल थांनाय बाइक साखाव लांनाय ओरैबायदि जस माने गोबां स्ट्रेन दं खोथाया जाहैबाय सेंग्रा सिख्ला समावहाय थायो मोनसे बिदिनो माने गोसो जानाय बाइक सलायखावनानै मोजां मोननायखौ बा लोगोफोरखौ लानानै थांनायनि मोजां आंहाबो जेबो बुंनांगौ गैया नाथाय खोथाया बेसो लोंग्रायाबो थायो खायफा जाय गोसो लोंग्राखा सोरखौ सोर मा बुंनो रावखौ बुजायनानै मोजां बानायनो हाया नाथाय आं मोनसे बुस्थुखौ नटिस खालामबोबाय थादों सरलपारायाव थांनायाव बा गुबुन दाब जोंहा पिकनिक स्पटफोर दंबावो बैफोरखौ आं बेखौबो एखे जागोन बायदि नुदों थांनायावहाय एन्ट्रि फी लायो दाना पिकनिक स्पटफ्राव बयबो मिथिखायो लानांगौ सस्टेनेबल डेभेलपमेन्टनि थाखाय दे अभार जादों खम जादों बेखौथ' बुंला आं पार कार माने मोनसे गारियाव 200 आरो बाइकनिया बेसेबांमोन आं खबर लायासै जिखुनुआनो जाया बेखौ लाबाय गोबां सिस्टेमेटिकेलि बिसोरो लाइन खालामनानै मोनसेबो गारि बारग'होआलासिनो लादों मेबि खायफा सिनायनायफोरखौहाय ओरैनोबो हगारदों जानो हागौ आंबो पेमेन्ट खालामदों दे बे जाबाय नाथाय खोथाया बेसो पेमेन्ट बे हाबनायनि एन्ट्रि फिसखौ इसिबां सिस्टेमेटिकेलि लादोंबा बावबो बखिनांगौ गोनां गैया आरो जायफ्रा मावग्रा दामोन बिबान मोननायलाय मावखागोन खोथाया बैसो जोंनि खुंथाय गोहोनिफ्राय बै बुस्थुखौ नायनांगौमोन बायदि मोनदों आं मानो होनब्ला गोबांथार एलकहलिक बुस्थु लोंनाय बुस्थु बाव इउज जादों दा इउज जानायनि बेलायाव गोबाङानो जोंनि आउट अफ जोंनि आसामनि बुस्थु जाय भुटानखौ जाय होनो भुटाननि लोंग्रा जौफोर गोबां बाहायदों दा बैफोर रेभिनिउआ जोंहा गोबां थांदों नटिस खालामोब्ला दा बैयावहाय आसामनिबो बा जोंनि जे रायजोआव दिहुननायाबो इउज जादों नाथाय थांनाय एन्ट्रि फिफोरनि थाखायबा सिस्टेमेटिकेलि इसिबां गारि गंसेनि चेकिं टाइप नाथाय बै लोंनाय जानायनि थाखाय खुनु आं माबा मोनसे जोंनि पावाराव थानाय गोहोनिफ्राय सिस्टेमेटिकेलि नायनाय जोंहा डिपार्टमेन्ट थायो जौनि थाखाय एक्साइज डिपार्टमेन्टनो मा होनो बैफोरनिफ्राय नुनो मोनाखै लोंग्राया लोंदों बायग्राया बायदों मोनसे बुस्थुआ जि दाममोन बिनि बाबा थ' बेयावहाय जोंहा गोबां लस जादों लोंग्राफ्राथ' लोंग्रा लस जाखाबाय बे गावनि लसखौ रावबो बुजिया लोंग्रा नालाय लोंगोन नों बुंनोसै नाथाय गभर्नमेन्टनिफ्राय नायोब्लाबो जाय समावहाय गभर्नमेन्टआ बुङोमोन बा बुंबोबाय थाबाय जोंनि सरकारनि समाव बिदि गैला बिदि नाथाय बिराद गाज्रि मोनसे थासारिखौ नुनो मोनदों जेरावहाय माने जेबो माने मोजां थासारिखौनो नुनो मोनाखै जेरैबायदि बुंदों बे आरोना नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो मा कमेन्ट होनो सानो बुंनो हागोन 15 आगस्ट भारत उदांस्रिनि सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि दानि बिटिआर हालामनि सरलपारा ओनसोलाव दिनै जौसे 10,000 मानसिनि सुबुंनि बाना बे हालामा भुटान बर्डार आरो नेबारिं इन्टारनेशनेल बर्डारजों बोहैबोनाय बे सरलपारा दैनि रुगुङाव हाजार जोहोलावजो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गासिबो पिकनिक जाफैदों लावखार ओंखाम जादों दिनै इन्डिपेन्डेन्ट दे जों लोब्बा लाखिनानै भारतबर्षनि 78थि इन्डिपेन्डेन्ट सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा बे हालामाव रंजाफैदों बेजों लोगोसे बिथांमोनहा भुटान हादरनि गोजा जौ बेनि रंजानायखौ लादों
नाथाय जोंनि हादोरनि एक्साइज डिपार्टमेन्टआ बेफोराव जेबो चेकिं गैया मानो होनबा भुटान गभर्नमेन्टआ बेनि सायाव बहुद रिभिनिउ मोनलांबाय जोंनि बड'लेण्ड हालामनि एक्साइज डिपार्टमेन्टनि EM बिथाङा बे ओनसोलाव खबर लाफैनायनि सम गैया आरो बिथांनि स्टाफफोरा दिनैसिम चेकिं गैया बर' जोहोलावजोफ्रा जौ लोंनानै गारि सालायथिंदों बेफोरखौ नुथायखौ नुयोबा जोंनि गोसोआ गाबखाङो जोङो सचेतन नागरिक हिसाबै जों बुंनो सानो बे हालामाव रायजो जानाय मानसिफोरखौ जों बुंनो सानो बिथांमोनहा नायदो बे सरलपारा हालामाव दिनै 1000नि बांसिन गारि घोड़ा लानानै जोहोलावजोफ्रा बड'लेण्ड हालामनिफ्राय आरो गुबुन रायजोनिफ्रायबो राइडारफ्रा सफैदों थेंक इउ गोजोन्थों